जोंनि बिदा गेदेर आदा नबेसर बसुमतारीखौ गावथारनायनि सायाव बा बिनि थार बिजिरनाय नागिरनायजों दिनै 3 घन्टानि थाखाय जोङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि जोंथु बाहाय जों धरनाखौ लादों। We want justice. Justice, justice. Our demand legal demand. Legal demand, legal demand. Our demand legal demand. Legal demand, legal demand. Louder, high, high, high. दिनैनि बे माने 3 घन्टा बा 3 घन्टा धरनायाव नुजाफैनाय जोंनि निउस पर्टेल नोंथांमोनखौ जों बरायनानै लाग्रोबाय। दा दिनैनि बे धरनानि गेजेरजों जों बुनसु आरो जोंनि रायजो राजा चिरां जिल्लानि रायजो राजा बिथांमोननि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन, बिथांनि जे नंखाय भाबै जे गावथारनाय, जाहाथे जेरैखि जाया जे नंखाय भाबै जे गावथारनायनिफ्राय आसाम सरकारा गोजानाव थानांगौ आरो नंखाय भाबै जे गावथारनायखौ बिटिसि सरकारा जेब्लाबो नोजोर होबाय थानांगौ। जों बेखौ बुनसुनि जानानै जों जेब्लाबो बुंगोन। आरो जे बिथांखौ जे नंखायै गावथारदों, जे बिथांनि फेमिलिखौ माबोरैहाय खांलांनांगौ बेखौ आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा दायथ' लानांगौ, बेखौ जों बुनसुआ जेब्लाबो नारसिनगोन। आरो फैबाय थानाय समाव जि जोंनि बिटिसि आरो बे आसामाव जे गले गले जि जाबाय थानाय नंखायै जि गावथारनाय फिसा फिसा माखासे घटनाफोरनि जाथायफोरनि थाखाय जे नंखायै जि गावथारनाय, बे गावथारनायनिफ्राय आसाम सरकार बा हेमन्त सरकारा बा बिजेपि सरकारा गोजानाव थानांगौ। आरो बे बाथ्राखौहाय जोंनि बिटिसि सरकाराबो नोजोर लाखिनानै जोंनि बिटिसिनि सिङाव जानाय माखासे नंखायै जि गावथारजानाय बा नंखायै जि माखासे एनकाउन्टार खालामनाय, बिनिफ्राय जों बिटिसि सरकाराबो गोजानाव थानांगौ। दा मोनसे खोथाखौ जों बारे बारे बुंगोन, जोंनाव जाथि हिसाबै गोबांबार जोंनाव बेबायदि जाथाया जाबोबाय। दा बे जाथाय जाबाय थानाय दिनै बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव दि मोनसे सान्थि जे फैनांगौमोन, नाथाय दिनैनि दिनाव बे सान्थिया जों नुनो मोनाखै। दा बे सान्थिनि उल्थायै जों असान्थिसो जों नुनो मोनदों, जायखौ फिसा फिसा दायावनो हमना लायनानै हाग्रायाव गावथारहैनाय माखासे ओरैबायदि जादों, जाय माने फरेस्टनि जाय मानसिफोर बिथांमोनानो दिनै मानसि गावथारलायनो हानाय नाखिनि पावार होदों आसामाव बा बिटिसि सरकाराव बा बिटिआर सरकाराव। दा बेखौ जोङो बुनसुनि जानानै बा जोंनि चिरां जिल्ला रायजो राजा बिथां जयै मोनसे जों दुखु फोरमायगोन आरो जे जों मोनसे मा होनो एलार्ट खालामनानै होगोन, जाहाथे फैबाय थानाय समाव बेबायदि जाथाया जाया। नोंथांमोना जुदि थार बिजिरनायखौ नागिरनायावबो जुदि नोंथांमोना थार बिजिरनायखौ जुदि मोनाब्ला फैबाय थानाय समाव नोंथांमोना माबायदि राहा लागोन? निस्सय थार बिजिरनायखौ जुदि मोनाब्ला बुनसु आरो जों चिरां जिल्ला बा गासै बर' रायजो राजायानो ओंखारनानै जों बिसाल मोनसे सुबुं धरना लागोन। आरो बे सुबुं धरनानि गेजेरजों आसाम गभर्नमेन्ट बा बिजेपि गभर्नमेन्ट आरो जों नैबे बिटिआर गभर्नमेन्टखौ जों नारसिनगोन आरो निस्सय जों मोनगोन जों आसा खालामदों। मानोना बिथांनि जे मोनसे गावथारनाय जोंहा गोबां आइ उइटनेस दङ। मानो होनबा बिथाङा खुनु बेबायदि सिखाव बा माबा नङामोन, बिथाङा गावनि माखासे लाइफ बा न'खरखौ सोलिनो थाखाय एसे एनै माखासे फिसा फिसौ खामानिखौ मावोमोन, न' डाउट। खिन्थु बिथांमोना बेखौ सोंग्रोनांगौमोन, बिथाङा मानि थाखाय बे खामानिखौ मावदों, मानो थाखाय मावनो गोनां जादों, मानि थाखाय मावनो गोनां जादों, बिथांनि न'खरा माबायदि, न'खरनि अबस्थाया माबायदि, नोंथाङा मा मावनानै जानो। बिथांमोनखौ बिदि मोनसे अपसन होग्रोनांगौमोन। फार्स्ट वार्निंआवनो बिथांखौ जे गावथारनाय, बिथाङाथ' खुनु क्रिमिनेल नङामोन, बिथाङा खुनु टेररिस्ट नङामोन, बिथाङा खुनु सासे बांलादेशि खुनु पाकिस्तानी मानसि नङामोन, सासे आसामनिनो सासे बर' मानसिमोन। बाहायनो जोनोम मोननाय, बाहायनो बिमा दं, बावनो बिफा दं, बावनो फिसा दं, बावनो बिजि दं, बावनो गासिबो दं, बावनो खुरमा दं। बिथाङा खुनु टेररिस्ट नङा, बिथांखौ डाइरेक्ट गुलि गावनो। आरो बे गुलि गावनायनि अर्डारखौ सोर होदों? ना सुप्रिम कर्ट एन्ड हाइ कर्टआ होबाय नामा? आसाम पुलिसनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिनो सासे मानसिखौ फार्स्ट टाइमावनो गुलि गावनानै बुथारनायनि अर्डारखौ गुवाहाटीनि हाइ कर्टआनो होबाय नामा, ना सेन्ट्रेलनि सुप्रिम कर्टआनो होबाय नामा? बे बिराद गिदिर कुइसन। आरो बेबायदि जाथाया बिराद जाबाय थादों। दा बेनिखायनो जों बुंदों बुनसुनिफ्राय जों जेब्लाबो नारसिनबाय थागोन। आरो जों जेब्लासिमहालागै बिथांखौ गावथारग्रा जि सानै, आंथ' डाइरेक्ट बुंगोनसो दुथां मानसि, बिथांमोनासो टेररिस्ट। जाय बिथांखौ गावथारदों बिथांमोनासो टेररिस्ट। जाय बिथांखौ हमनानै लानानै थांनानै बहायबा इनकाउन्टार खालामहैदों बिथांमोनासो टेररिस्ट। सिदा खोथा। दा बिथांमोनखौ सरकारा जों नारसिनदों। दा मेम'रेन्डामबो जों होदों आरो बे प्रटेस्टनि गेजेरजों नारसिनगोन। बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय एक्सपेल खालामनांगौ। बिथांमोनहा आसाम पुलिस बा फरेस्ट साख्रि मावनायनि खुनु अभिगथा गैया। बास बेखिनिखौ बुंगोन। दायो बिथांनि न'खराव हौवा मानसि खामानि मावनानै जाहोग्रा बेबायदि सुबुं गैला। दा बिथांनि मोजांनि थाखाय इयुनाव मा दाबि खालामगोन सरकारखौ? दा बिथांमोननि जे न'खर आरो बर' न'खरफ्रा मोनफ्रोमबो मोनसे
हाइ लेभेलनि न'खर नंखाया बिराद मोनसे दुखु जों मोनबाय दा बिथांमोननि जे थांनायखौ जों मोनफिनखाया बे मोनसे जों जाबाय खिन्थु थांनायखौ मोनफिना जोंनानै जों बिदि नङा थांनायखौ मोनफिना होननानै जों गावथार होनायनि खुनु खोथा गैया भाई जों मोनसे खोथाखौ होनगोन जे बिथांनि जे मोनसे दा न'खरनि अबस्था जाहाथे सरकारा जे दाय गैयै मानसिखौ गावथारनानै जे बिथांनि न'खरखौ जे आलाय सिलाय खालामलांबाय दा बे आलाय सिलाय खालामनायखौ जाहाथे नोजोर होनानै बिथांनि न'खरखौ हेफाजाब होयो आरो बिथांनि जे फिसायनि जे मोनसे जास्टिस बेखौ जाहाथे होनानै बिथांनि न'खरखौ सान्ति खालामो बेखिनि बाथ्राखौ जों